सोरासिन माइ गायनायनि खबर लाबाय। सोर सोरा माइ गायदों होननाया मा इसि होनदों नामा? इउटुबाव दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव फैदों जोंनो सापर्ट खालामदों। इउटुबखौनो नायलिया रावबो। फेसबुकआवबो फैयो जोङो, इउटुबावबो फैयो लाइभआव। इउटुबावथ' बहुत खम जाखायो नायनाया, नायबालाय। नुयोना इउटुबावबो? नुयोब्रा, जाय जाय जोंनि साबसक्राइबार दं बिसोर नुयो। नायफ्लांबासो नुयो नामा? नायफ्लांबालाय बोरै सोर सोर नुगोन? अबाव जाखांबाय नोंनियालाय? बेनो जाखांफैयो। हा? बेनो जाखांफैबावनाय। रावबो नायाखै न बेयो माबाया जाखांगोन। अ सासे नायदोंमोन दहाय। नायदोंमोन। टाइमानो गैया दा अखा बोथोराव बयबो गायनाय फुनायनि दिन नालाय। सुवायावलाय सोरा गायो बेलाय? सोरबा बायदिया मानियाना फोथाराव फोथारावसो थांजोबो मालाय। इउटुबनियाबो माबा घन्टा जायोमोन नामा माबा लाइभआबो? लाइभआ। होमबालाय घन्टासो होनोसै। नों हरनांगोनब्रा। इउटुबाव माबायावसो हरनांगौ निख' आरोबाव। माबायाबो थांगोन ब्रा फेसबुकनि बायदि थांगोन। अ होमबालाय माथो हरनो होनदों नोंलाय? दाबो लाइभआव दंखायोना बेयो नोंनाव फेसबुकआवबो थाङो अ फेसबुकनि बायदि थांगोन ब्रा बियो। माबायाव भिडिअ जाना थाहैगोन ओमफ्राय। इउटुबाव। इउटुबावबो दा मानसि माखाया माथो रावबो नायस'नाखैनो अखा बोथोरखाय। अखा बोथोरावसो नायो मानो नाया। गायनाय फुनायनिसो बेस्थ' ना मानसि बेस्थ'। साहा पानि लोंखांबाय नामा लोगोफोर? दा रावबो गैया समाथो। फेसबुकआवसो थाब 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 फैयोलै मानसिया माबाया नायग्राफ्रा। इउटुबाबो 1K जायाबा लाइभआव फैनो हाया आरो 1K जाबासो लाइभआव फैनो मोनो। जों माबा 3K जाबाय ने? 3K जादों ओमफ्राय टाइमा जायाखैना बेखायनो मनिटाइस बानायनो हायाखै। टाइम खालामना आरो होबानो इउटुबाव जाबाय। गोबाव सम जाबाय खामानि मावैया, भिडिअबो हगारा माबो हगारा। खोनायोना खोनाया एसे कमेन्ट हरना होदे रायलायनायफोरखौ माने माइकबो गैयाना नै बिदियाव माइक लाबासो मालाय थाब थाब खोनायो। गोजानाव थाना रायलायनाय जायोना जोंनिया। रिल्सआव खै मिनिट जायोहाय? इउटुबाव खान्दा खान्दा सोलिनाय फेसबुक बायदिनो। बेखौनो खै मिनिट सल'जों खोन्थानांगौ। सल'जों खोन्था जायो खोमा। बैयो माबानियाबो खान्दाबो बानाय जायो गोलावबो बानाय जायो। रावबो नायाहाय दोननोसै। 1 मिनिटबो बानाय जायो। नायाबा मा जागोन दा? हरजायाना नायाबा? बै गाहायाव थुनानै सियाराव गाहायथारनो। लाइट सिन ओइ लाइटबो जोंबायथ'। बेयाव फेसबुकसो बेलाय फेसबुकाव सेयार खालामनांगौ। सासेल' नायदोंमोनलै। दहायनायानो नामा? दा खमायबाय। दहाय नायनायानो ना? सोरबा नायदों। फेसबुकनिया नामा ओंखारफैखायो सोर सोर नायदों सोर सोर नायाखै माने साइडआव नामा ओंखारफैखाजोबो आरो कमेन्ट हराबाबो साइडआव नामा ओंखारफैयो फेसबुकनियाव। बे थुनायाव ओंखारदोंमोन ना? नङाबा सासे नायबावदोंमोन खोमा। सोरनाव थांखो? आं थाङाखै। जाफिननोसै नोंनिया उनसो जाफिनदो। लायरायदोल' मानो फैदों? ना लाइभ जाना होलायदों मोनायावबो होनायनि केपासिटि दं आंना। दाननांसिगौ। दानसै। फैयाबा रावबो। अके।